हेलो गुड मर्निं एभ्रिवान गाइस दिनै आंहा कलेज थांसै आरोना माने दिनैसो फार्स्ट टाइम खुलिजेननायनिफ्रायनो बोरै जागोनथाय कलेजाव थांनाय नायनोसै सिस्टारजों आंजों थांनो नागिरदों आरोना दायो नैबे ग्लेमार बाइकजों आरोना गाइस स' बोरै जागोन कलेजा दिनै मिथिया आरोना थांनाय नायनोसै बोरै जायो मोजां जायोबाथ' मोजाङै क्लास लाबोनोसै आरोना ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय दिनैसो कलेजनि ड्रेस गाननानै गाननो मोननानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोना मास मोनसे गाहाम जाबायमोन माने बिराद गोबाव जानाय बायदि मोनदों आरोना मास मोनसेखौनो एकदम दिनै थांनो गोसो जाथारबाय आरोना खुलिनायाथ' जोंना कलेजआ 5 थारिखनिफ्राय खुलिदोंमोन गाइस ओमफ्राय दिनैसो थांनो नागिरदों आरोना बोरै जायो थांसै आरोना लामायाथ' गोगोम गाज्रिखा बियो आरो बिनि सायाव नै बै बे ग्लेमार बाइक नुनाया बिसोरसो थांनो नागिरबावदों दिनै फार्स्ट टाइम नालायथो नङाबाथ' साइकेल राइडारसो साइकेलजों थांबाय थाखायो आं आरो गाबोननिफ्राय एकदम साइकेलजों सुरु साइकेल लाभार होनजाबाय आरोना नै जोंहाना न'आ बोरायथारलै लोगोफोरनि ओमफ्राय हरैजाय नै ओइयाव मोसौ गलि दङ ओमफ्राय ओंखाम संग्राया न'आ बै आन्दो जानाया ओमफ्राय नै जोंना सिस्टारा फैयो आरोना जोंना सिस्टारखौ आंनि इउटुब चेनेलाव खेबसे बरायहरनाय जाबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल बरायनाय थाबाय आरोना आरो नोंथांमोनखौ आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलाव खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला आंनि भिडिअखौहाय लाइक कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब आरो कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर एसेनोसै बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन